खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। वन्दे भारतनि गिबिसिन स्लिपार ट्रेनआ फैगौ 17 जानुवारियाव बेखेव जागोन। कामाख्या स्टेशननिफ्राय हावड़ा स्टेशनसिम खारगोन वन्दे भारत स्लिपार ट्रेनआ, जायनाखि 17 जानुवारिनिफ्राय खारजेनगोन। बेयाव जाहाथे क'क्राझारावबो ट्रेनखौ लाखियो बेनि थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय मेम'रेन्डाम गथायदों। क'क्राझार जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीनि गेजेरजों NFRनि GM आरो हादोरनि रेल बिफाननि मन्थ्रिजों लोगोसे गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांमोननिसिम गोसोखां बिलाइखौ गथायदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय, जायनाखि क'क्राझारा BTCनि हेडक्वार्टारजों लोगोसे बर'फोरनि मोनसे गेदेर जायगा। लोगोसेनो क'क्राझाराव इउनिभार्सिटि, CIT आरो गोबां फसंथानफोर दङ, लोगोसे मावख'फोर दङ। बेनि अनगायैबो टुरिस्टफोर बा दावबायारिफोरा क'क्राझाराव फैयो। बेनिखायनो जाहाथे वन्दे भारत स्लिपार ट्रेनखौ क'क्राझाराव लाखियो बेनि थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय आर'जलाइखौ गथायदों। फोरमायथिनो गोनांदि 17 जानुवारिनिफ्राय वन्दे भारत स्लिपार ट्रेन खारजेनगोनाव गासै 16 दाब्बा थागोन। बेनि मादाव 11 दाब्बाया थार्ड AC, 4 दाब्बाया सेकेन्ड AC आरो 1 दाब्बाया फार्स्ट AC। 2025 मायथाइनि 20 जुनाव फोसावनाय एडभार्टाइजआव जायफोर LP स्कुलनि एसिस्टेन्ट टिचारनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे खौरां। बिथांमोननि डकुमेन्ट भेरिफिकेसननि थाखाय BTCनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय नटिस फोसावदों। 17 जानुवारि 2026 निफ्राय लानानै 20 जानुवारि 2026 नि गेजेराव भेरिफिकेसन खालामनाया जागोन। फुंनि 10 रिंगानिफ्राय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टाफ कलेजाव एकाडेमिक आरो प्रफेसनेल क्वालिफिकेसनखौ नायबिजिरनाय जागोन। एकाडेमिक आरो प्रफेसनेल क्वालिफिकेसननि मेट्रिकनिफ्राय लानानै गासैबो अरिजिनेल सार्टिफिकेट आरो मार्कशीटखौ लानानै फैनो नांगोन होननानै खावलायदों आरो एडभार्टाइजआव फोसावनाय बायदियै जि बिखानाय जादोंमोन बेफोर डकुमेन्टखौ लोगोआव लानानै फैनो नांगोन होननानै फोरमायथिदों। BTC एरियानि केन्डिडेटफोरनिया सानथाम नायबिजिरनाय जागोन। 17 जानुवारि, 18 जानुवारि आरो 19 जानुवारि बे सानथामाव नायबिजिरनाय जागोन। ओजोंहाय BTCनि बायजोनिया 20 जानुवारि 2026 बे सानसेयाव नायबिजिरनाया जागोन। गोजोन गोरोबथा खालामनाया बेखार। हारिनि थाखाय नांदोंमोन नाथाय जेबो फिथाइ मोननो हायासै। दिनैसिमबो NDBनि केसआ जोबासै, अब्ला बिटिआर गोरोबथाया मा बेसेन थाखो? बेफोर रावा NDBनि सोद्रोमानि राव आरो रंजालु मोसाहारिनि बिसिनि राव। फोरमायथिनो गोनांदि NDBनि सोद्रोमा रंजालु मोसाहारिखौ फिन जोबथेसालियाव दैथायहरफिननाय जादों। हाजिर जाहैनाय समावनो जोबथेसालियाव सोफिनदों बिथांखौ। बे जाथायखौ लानानै बिथांनि बिसिजों लोगोसे NDBनि माखासे सोद्रोमाफोरा सोंखारिदों। 34 बोसोरै NDBफोरा हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन। थांनाय बिटिआर सरकारा NDBफोरखौ लोगोआव लाफानानै गोजोन गोरोबथाखौ खालामदोंमोन, नाथाय बेयो माबायदि गोजोन गोरोबथा जाखो, जेराव लिडारफोराल' बिसि फिसा गोजोनै संसार जानानै NDBफोरनि फिसाफोरा आलाय-सिलाय जानानै दङ। दिनैसिमबो केस जोबनानै थाङाखै आरो दिनैसिमबो जोबथेसालियाव लांजायो, अब्ला बियो माबायदि गोजोन गोरोबथा होननानै दुखुखौ फोरमायथियो बिसिया। ओजोंहाय जाथायखौ लानानै NDBनि सोद्रोमाफोराबो सोंखारियो। रंजालु मोसाहारि बिथांनिया 2010 मायथाइनिफ्रायनो केस दंमोन, मोननै केस दंमोन, जायनि थाखाय बिथाङा गोलाव समनिफ्रायनो कर्टआव हाजिर जाबोगासिनो दंमोन। नाथाय बिथाङा खेबसे हाजिर जानो हायाखैमोन। खेबसे हाजिर जानो हायियावनो बिथांनिफ्राय जामिन बिब्रबदों। बेखौ होनो हास्लाबैयावनो रेजेक्ट खालामनानै बिथांखौ जेलाव सोफिनदों होननानै फोरमायथियो। बिटिआर गोरोबथा जानाया 5 बोसोर बारलांबाय, नाथाय NDBफोरनि थासारिया बेनो। गासै आसामावनो NDBफोरा केसनि थाखाय भुगिनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा, जायनि थाखाय जोबोद लाजिनाय आरो दुखुबो मोनो होननानै फोरमायथियो। राङाफारा हालामावनो 2 NDBआ दिनैसिमबो हाजिर जाहैबाय थानो गोनां जायो, अब्ला एकर्डआ मा बेसेन थाखो होननानै सोंथि खालामो। थांनाय UPPL सरकारा NDBनि थाखाय जेबो खामानि मावनाय बायदिखौ नुवाखै। दानि BPF सरकारा जाहाथे सावरायनानै NDBफोरनि केसखौ फोजोबनो नाजायो बा फोजोबनानै होयो, बेनि थाखायबो दानि सरकारनिसिम खावलायो NDBनि सोद्रोमाफोरा। आकाशा फाइनान्स लिमिटेड कम्पानिनिफ्राय फाइनान्सआव इ-रिक्सा बा बेटारि रिक्सा लानानै खैफोदाव गोग्लैदों दैहुं मोसाहारि मुंनि सासे सुबुङा। क'क्राझार जिल्लानि औवाबारि गामिनि थागिबि दैहुं मोसाहारिया खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। बिथांमोनहा फोरमायथिहरनाय बायदिब्ला
बिथांमोनहा 40,000 डाउन पेमेन्ट होनानै बेटारि रिक्साखौ EMI आव बख'दोंमोन। EMI खौ बिथांमोनहा सुख'बोबायबो थादोंमोन, नाथाय खेबसे EMI हरनो हायैयावनो फाइनान्स कम्पानिनिफ्राय फैनानै बेटारि रिक्साखौ लानानै थांदों होननानै फोरमायथिदों। बेनि उनाव जेब्ला रां लानानै बिथांमोनहा EMI हैनो थांदोंमोन, बे समाव बेटारि रिक्साया गैलामोन होननानै फोरमायथिदों आरो सिरियै सोरनोबा बेटारि रिक्साखौ फानहरखुमानायनि अजद खालामदों बिथांमोनहा। बेनिखायनो सोरबाफोर नैबे सावगारियाव नुनाय बेटारि रिक्साखौ बायदोंब्ला जाहाथे गुबै बिगोमाजों सावरायलायनानै निमांसा खालामलायो, बेनि थाखाय खावलायहरदों गुबै बिगोमाया। मानोना बे बेटारि रिक्सानि ल'ना दिनैसिमबो जोबाखै होननानै फोरमायथिदों। दिनैसिमबो गारिनि नामजों लोगोसे ल'ना गुबै बिगोमा दैहुं मुसाहारिनि मुङावनो दंजोबो होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर जुदि बे बेटारि रिक्साखौ नुसनबायोबा बा बेटारि रिक्साखौ बायनानै लांदोंबा जाहाथे 7099710219 नङाबा 9678356412 बे जानबुं नाम्बाराव फोनांजाबनानै सावरायलायो, बेनि थाखाय खावलायहरदों। आकाशा फाइनान्स लिमिटेड बे कम्पानिनिफ्राय फाइनान्सआव बेटारि रिक्सा लानायनि उनावनो बेबायदि खैफोदाव गोग्लैनो गोनां जानायखौ फोरमायथिदों नखरनि सोद्रोमाफ्रा। बेफोर गासै जाथायखौ लानानै पुलिस थानायावबो गसर होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर सुबुङा सिंनि खोथाखौ मिथियालासे जुदि बे बेटारि रिक्साखौ बायदोंब्ला बबेबा समाव खैफोदाव गोग्लैनोबो हागौ। बेनिखायनो नखरनि सोद्रोमाफोरजों बा गुबै बिगोमाजों जाहाथे निमांसा जालायो बा सावरायलायो, बेनि थाखाय खावलायहरदों बिगोमाया। आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिजों जुजिनो थाखाय सिरियै नाजादों नामा BPFनि भेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया? भेरगाव बियाबाव गिदिंनानै रायजो राजाफोरखौ खौरां लाहैदों बिक्रम दैमारिया। बिस्वजित दैमारिया बबेयाव दं? रायजो राजाया बिथांखौ नागिरनानै मोनाखै। बिथाङा बबेयाव दं बेखौ मिथिया होननानै बुंथिबाय बिक्रम दैमारिया। लोगोसे राजखान्थियारि माखासे खोथाफोर बुंथियो बिक्रम दैमारिया। बिथाङा बुंथियोदि बिसायख'थिनि सिगां डिमाकुसिनि रायजो राजाखौ गोबां लोगो हमनायखौ नुनो मोन्दोंमोन बिस्वजित दैमारिखौ, नाथाय बिसायख'थिनि उनाव बिस्वजित दैमारि बिथांखौ नुनो मोननाय जायाखै। दा आरो फिन बिसायख'थि फैबावगासिनो दङ। बिसायख'थिनि सिगां सिगां बिथाङा रायजो राजाफोरजों थानो नांगौमोन आरो रायजो राजानि खामानिखौ मावनो नांगौमोन, नाथाय बिथांखौ रायजो राजाया नुवाखै होननानै फोरमायथियो बिक्रम दैमारिया। लोगोसे फोरमायथिबावदि हाग्रामा महिलारिया मोनफ्रोमबो बियाबावनो खामानि मावनो खोथा होदों। बे लेखायै लिस्टफोरखौ दैथायहरनाय जाखाबाय। रायजो राजाफोरजों सावरायनानै जाय खामानिया गोनांसिन बेफोरनि लिस्टखौ दैथायहरनाय जाबाय होननानै फोरमायथियो बिथाङा। भेरगाव बियाबाव दावबायनानै UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर'नि सायावबो बिबुंथि होयो बिक्रम दैमारिया। प्रमद बर'आ खोथाखौ बांसिन बुङो, खामानि खम, नाथाय हाग्रामा महिलारिया खोथा खम, खामानिया बांसिन होननानैबो बुंथियो बिथाङा। बांलादेश हादराव फिन हिन्दु धोरोमनि सुबुंखौ बुथारनाय जाथाय। थांनाय 42 सानाव 2 हिन्दु धोरोमनि सुबुंखौ बुथारबाय बांलादेश हादराव। दा फिन आरोबाव बांलादेश हादराव हिन्दु धोरोमनि सुबुंखौ बुथारनाय जाथाय। अट' सालायग्रा समीर कुमार दास 29 बोसोर बैसोनि बिथांखौ बुथारदों बांलादेशआव। बांलादेशनि फेनी जिल्लानि दागनभुइया ओनसोलाव बे जाथाया जानो मोन्दों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बुयै बुयै बुथारनानै अट' रिक्साखौ दुथांफोरा लानानै थांदों, उनाव गोथै देहाखौ लामायाव गारनानै गालांदों। बे जाथायखौ लुथिनायनि सन्देह खालामदों। मानसिखौ बुथारनानै अट' रिक्साखौ लानानै खारनायनि सन्देह खालामदों। दा जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। बे जाथायनि अनगायैबो थांनाय साननैसो सिगांसो जय महापात्रा मुंनि सासे हिन्दु सुबुंखौ दखाननिफ्राय जर जुलुमै बोख्लायनानै लाबोनानै बिस दौनानै बुथारदोंमोन। आरो बेनि साननैसो सिगांसो 25 बोसोर बैसोनि मिथुन सरकारखौ सिखावनि सन्देह खालामनानै होसोदोंमोन। बेयावनो मिथुन सरकारा गिनानै दैनि नालायाव बारसोमनायाव जिउ खोमानो गोनां जादों। बेबायदिनो थांनाय 42 सानाव 2 हिन्दु धोरोमनि सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बांलादेश हादराव। रिपर्टनि बायदिब्ला बांलादेश हादराव लुथिनाय, बुथारनाय, जिनाहारि खालामनाय, हिन्दुफोरनि सायाव इनाय अनागार खालामनाय बायदिफ्रा बांनायनिफ्राय बांदों। मोहम्मद इउनुस सरकार फैनायनि उनावनो बांलादेश हादराव हिन्दु धोरोमनि सुबुंफोरनि सायाव इनाय अनागार खालामनाया बांनायनिफ्राय बांदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। अपारेसन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाना होदो। मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना? नुवाखै, दानि नोंसिनि महरखौ नुवाखै आं। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय आं। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा
नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ फेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आश्राफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।